बिराद मोनबाय नै आं होनायसै आङो नायदो बरिया वाव वन्डारफुल नै दिनै जोंहा बहलजों दाउ लकेलजों संगोन बहलखौ आं हाखांनानै लाखाबाय हानायखौ खिथालायाखिसै आं गथायैनो सुनानै लाग्रोनोसै गथायैनो सुवाबा बिराद दै ओंखारो आरो गथायैनो सुबाबो एसे ओंखारो आरो खिन्थु हानानै आंना फिसालाया बिराद गोथाव मोनो बहलजों दाउजोंखौ गोदै गोथाव मोनो हाखांना सुबाय दै बांसिन ओंखारो आरो दैया हाखांबाय नै बहला एबार संनायसै जाबायना साराय जानबाय आं संबाय नै सामब्राम बानलु होनोसै हालदै संख्रि लगायना लाबाय आङो सामब्राम एवनाया जाबाय आंना नै ब्राउन कालार जाबाय आं हालदै एसे होनोसै थावआव होथ'बाय आङो ओमफ्राय सामब्राम गुफुर एसे होनोसै थावआव सामब्राम गुफुर मस्ला एसे हरनोसै थावआव दाहाय होबावगोन मोननायसैयाव बेदरखौ होनोसै नै दाना मोजां एवना लानोसै आं दै सारस्रो बहला देखाखागोन नालाय आं खेबसेल' होनोसै
मोनबाय नै बहल होनायसै आङो बेदर एवनाया जाबाय नै बहल होसिगोन आं उनाव दै ओंखारबाय होजोबनानै आं दै होआखै गथायै हाबाबो बिराद ओंखारो नै बहला मस्ला एसे होबावनोसै नै खांनोसै मोनबाय वेलकम बैक टू रिटर्न फुडीज खुलुमबाय रायजोफोर दिनैनि आइटेमानो जाहैबाय दाउजों बहल ओमफ्राय बे जाहैबाय भिन्डी भाजा स' दा आं जानोसै स' आल स्टार्ट इटिं यू एन्जय वाचिं थैंक यू गॉड फॉर द फूड नैबेनो जाहैबाय बहलजों दाउनि ग्रेभि रायजोफोर नायदो बरिया वाव वन्डारफुल जानोसै भिन्डी गोदै मिलौजोबखादों
Thank you रायजोफोर लाइक शेयर साबस्क्राइब खालामना होलांदो